खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि बागै माखासे आपडेट हरनो सानदों जेरै इक्यूआईसी होनाय लेन्ड शेडिं खालामनाय आरो बेनिफ्राय जुदि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 2000 फैसा हाबफैयाबा नोंथांमोना मा खामानिखौ मावनानै लायोबा 2000 फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो आंनिसिम बुंहरो आरो आंनियाव थांनाय पीएम किसाननि 20 किस्तिनि 2000 फैसा हाबफैयासै होनना नोंथांमोना गोबांनो बुंहरो दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां अब्ला नोंथांमोना मिथिनो हागोन फैसा हाबाबा नोंथांमोना मा खामानिखौ मावनानै लानांगौ आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावै खोन्थाहरनाय जादोंमोन गोबां आबादारिफोरनिनो पीएम किसाननि एकाउन्टखौ दानना होनाय जादों होननानै दा बिनि बागैबो माखासे आपडेटखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना नैबे पीएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागौ बादि बिनि बागैबो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों सानफ्रामबो बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनोसै आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे पीएम किसाननि 22 किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागौ बादि बिनि बागैनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना फैगौ फेब्रुवारि मासाव मोननो हागोन दै एक्जेक्टलि आं नोंथांमोननिसिम डेटखौथ' बुंहरनो हानाय जाथ'नाय नंला मानो होनोबा जेबो दासिमबो सरकारनिफ्राय बेबादि डेटआ ओंखारना फैथ'वाखै नालाय उमुक थारिखआव नोंथांमोना पीएम किसाननि 22 किस्तिनि फैसाखौ मोननो हासिगोन होननानै दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरखाबाय आरो नोंथांमोना फेब्रुवारि मासावथ' मोननो हागोन नाथायबा फेब्रुवारि मासाव खै थारिखआव नोंथांमोना मोननो हागोन बिनि जेबो कालार एबा डेटआ ओंखारना फैथ'वाखै नोंथांमोना एसे उनाव कालारखौ मिथिना मोननो हागोन दा बेनिखायनो चेनेलावल' नोंथांमोना आपडेट थाबानो जाबाय दा बेनिफ्राय इक्यूआईसी जोंहा दायो इक्यूआईसी होनाया जागासिनो दङ नोंथांमोना गोबांनो सिगाङाव इक्यूआईसीखौ होनानै लाबायबो जानो हागौमोन नाथायबा नोंथांमोना जोबोद गोबाव जाबायबा दायो होफिननांगौ दे जेनेबा नोंथांमोना गावबागावनि स्टेटासखौ नायबानो नुगोन नोङो स्टेटासआव चेक खालामबानो जुदि नोङो इक्यूआईसी होनांगौ जानानै दङबा नोङो होनांगोन आरो दा बेनिखायनो बयबो गिबियावनो मा खालाम सिगाङाव नोंथांमोना इक्यूआईसी होखांनायबाबो नैबे इक्यूआईसीआव फैनानै नोंथांमोना गावबागावनि आधार नाम्बारखौ होनानै नोंथांमोना नायफैबानो जाबाय जुदि इक्यूआईसी होखांनायखाबा जेबो नोंथांमोना होनांगौ बेबायदि देखायनाय नङा दा बेनिखायनो गासिबो जायफोर नोंथांमोना सिगाङाव इक्यूआईसी होखांनाय नोंथांमोनाबो चेक खालामना नायफै आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना इक्यूआईसी होनांगौबाथ' नोंथांमोना होखानांगोन अब्लासो नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायो गोबांनियानो जोंनिया माने बेबादि जानानै दङ आरो जेनेबा सिगाङावनो इक्यूआईसीखौथ' होखांबाय अब्लाबो माने इक्यूआईसीखौ होनांगौ बेबादि जोंहा जाना फैबावदों दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालाम नैबे इक्यूआईसीआव थुनानै नोंथांमोना नैबे आधार नाम्बारखौ नोंथांमोना थुना होबानो जाबाय बे आधार नाम्बारखौ होनाय लोगो लोगो गावबागावनि आधार नाम्बारखौ होनाय लोगो लोगो आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि थांगोन बे अटिपिखौ साबमिट खालामना होबानो नोंनि बे इक्यूआईसी होनाया नोंना साक्सेसफुल जागोन आरो जुदि नोंथांमोना गावबागावनो नैबे केवाईसीखौ होनो हायाबा नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टार एबा सीएससी सेन्टाराव थांनानै नोंथांमोना बाय'मेट्रिक एबा फेसियेल अथेन्टिकेसन नोंथांमोना खालामहैबानो जाबाय अब्ला नोंथांमोननि नैबे इक्यूआईसी होनाया साक्सेसफुल जागोन आरो निस्सय नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय गोबांनियानो आरो नैबे लेन्ड शेडिंआ न' जानानै दङ दा बे लेन्ड शेडिंखौ नोंथांमोना येस खालामनो हागोन नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानैसो दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना लेन्ड शेडिंखौ येस खालामना लायोबानो जाबाय येस खालामनो थाखाय डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानै हानि डकुमेन्ट्सखौ लांफाबानो जाबाय जेरै खाजोना रसिदखौ लांफादो लेन्ड होल्डिं सार्टिफिकेट दङबा लांफाबानो जाबाय हानि फाटा कपि दङबा बेखौबो नोंथांमोना लाना थांफाबानो जाबाय अब्लानो नोंनि बे भेरिफिकेसना जाबानो लेन्ड शेडिंआ येस जागोन आरो दा बेखौबो नोंथांमोना बयबो गोख्रैनो खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनबाय थानो हायो दा बेनिफ्राय दाख्लै बावै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन जे पीएम किसाननि गोबां माने एकाउन्टखौ दानना होबाय होननानै बे बाथ्रायाथ' नंमारगौ दै गासै दायो 40 लाखसो थांबाय बारबायसो जानांगौ दायो गासै 40 लाखसोनि बांसिननि आबादारिफोरनि नैबे पीएम किसाननि माबाखौ दानना होनाय जाबाय एकाउन्टखौ दानना होनाय जाबाय मानि थाखाय बिथांमोना माने न'खरावनो सोरबा सानै गाहाम बेबायदि मोनबाय थादों सोरबा माने माइनरानो पीएम किसाननि माबाखौ एप्लाइ खालामनानै लादोंमोन बेबायदि गोबां जोंहा प्रब्लेम जादों आरो दा बेनिखायनो गोबांनिखौनो दायो दानना होनाय जाबाय जेनेबा पीएम किसानखौथ' सासेयाव न'खराव सासेल'सो मोननो हायो नालाय आरो बिनिफ्राय बैसोआ 18 बोसोर जाथारनांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो गोबांनियानो सोरनिबा एप्लाइ खालामनो हायाथ' दङ नामाव नाथायबा बैसोआ 18 बोसोर जायोना एप्लाइ खालामना लानायनिखौबो गोबांनिखौबो दानना होनाय जाबाय आरो बिनिफ्राय न'खराव माने सोरबा
बिसि फिसाय मोनसे हानि डकुमेन्टखौ लानानै पिएम किसान एप्लाइ खालामनाय दा बिथांमोननिखौबो दानना होनाय जाबाय आरो दा बेनिखायनो नोंथांमोनाबो बयबो स्टेटासखौ चेक खालामना नायफै नोंथांमोननिखौबो बोरैबा हयथ'बा जेनेबा मिस्टेकआव डिले खालामना होफ्लाङोबो नालाय दा बेनिखायनो नायफैना लाफैबानो जाबाय नैबे स्टेटासाव फैना नायफैबानो जाबाय नोंथांमोना अब्लानो मिथिनो हागोन नैबे नुदों जानांगौ नो योर स्टेटास होननाय बेहाय नोंथांमोना थुनानै नायफैबानो जाबाय गावबा गावनि आधार डिटेल्स नङाबा पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना होनानै बेहाय नायफैनो हागोन जेरै नोंथांमोना नुबाय जानांगौ पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना होनानै बेहाय नायफैबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना गावबा गावनि पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना मिथियाबा नो योर रेजिस्ट्रेसन नाम्बार बेहाय थुनानै नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बार नङाबा आधार नाम्बारखौ नोंथांमोना होनानै नोंथांमोना गेट अटिपि थांगोन नोंनि बे मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन बेखौ होनानै नोंथांमोना गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौबो नोंथांमोना मोननो हागोन दा बेबायदि नोंथांमोना नायफैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिनाय नोंनि बे दा पिएम किसाननि एकाउन्टआ माबायदि स्टेटासाव दङ बेखौ जुदि बोरैबा डिलेट एबा बोरैबा रेजेक्ट बेबायदि खालामोबा नोंथांमोना जाहाथे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै खामानिखौ मावनानै लाहैनो हायो जुदि बेबायदि स्टेटासाव इनएलिजिबिलिटि एबा रेजेक्टेड बेबायदि देखायोबाथाय नोङो पिएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हाया बेबायदि जायो आरो नोंथांमोना बेखौ निस्सय दायो मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो गोदानै एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना फार्मार रेजिस्ट्रेसन आइडिखौ खालामना लाग्रोनांगौ अब्ला नोंथांमोना पिएम किसाननि माबाखौ एप्लाइखौ दायो खालामनो हायोसै गोदानै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदों गोख्रैनो नोंथांमोना नैबे फार्मार आइडिखौ खालामना लाग्रोबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना फैसा दायो मोनगासिनो दङ नोंथांमोनाबो निस्सय फार्मार आइडिखौ दानो खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना इयुनाव फैसा मोननायाव जेबो प्रब्लेम जाया दायो जोंहा बेखौ कम्पालसरि खालामना होनाय जाबाय जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोनाथ' माने कम्पालसरिलि नोंथांमोना माने नैबे फार्मार आइडिखौ गिबियावनो खालामग्रोनांगोन बिनि उनावसो पिएम किसाननि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो फैसा मोनगासिनो दङ नोंथांमोननि थाखायबो कम्पालसरि एसे उनावनो जानानै फैगोन दा बेनिखायनो दा बे समावनो नोंथांमोना जाहाथे फैसाखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामना लाखाबानो जाबाय दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट खुलिना लायाखैबा पस्ट अफिसनिखौ नोंथांमोना गोख्रैनो खुलिना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि बे फैसा हाबनायाव जेबो प्रब्लेम जाया बेलेग एकाउन्टफोरनि एसे प्रब्लेम जानो नागिरो फैसा हाबनायाव एसे प्रब्लेम जानो नागिरो दा बेनिखायनो पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना बयबो खुलिना लायोबा मोजां जागोन बायदिखौ आं मोनदों आरो नोंथांमोना आधार कार्डजों खुलिबानो डाइरेक्ट बेयो लिंक जाखागोन आरो नोंथांमोना जेबो खामानिखौ मावनाङा आरो दा बेखौ नोंथांमोना निस्सय दायो मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोना फेब्रुवारि मासाव पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन बबे खै तारिखआव मोननो हागोन बबे खालाराव मोननो हागोन बिनि जेबो आपडेट गैथ'वा आं एसे उनाव नोंथांमोननिसिम आपडेट हरगोन जुदि जेनेबा डेटखौ आं मिथिना मोननो हायोबा दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिबाय जानांगौ दा नोंथांमोना बे भिडिअखौ दानिया बयबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना दानिया बयबो नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों